दा बे बर'नि जि लेंगुवेज बर'नि रावाबो बयनिख्रुइ गोजामसिन मोस्ट एनसियेंट मोस्ट रिच एंड फ्लाउरिशिं एंड पावरफुल लैंग्वेज बे राव बे लैंग्वेजा 1963 निफ्राय जागायनानै गोदोनि जेसेबां आसाम गभर्नमेंट दङ एलपि स्कुलाव प्राइमारि एडुकेशन सिस्टेमाव मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन हिसाबै गनायथि होलांखांदों बेनि उनाव 1968 आव बिमला प्रसाद सलियानि दिनाव सेकेंडारि स्टेजाव बेखौ मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन हिसाबै गनायथि होलांदों आरो दिनै फैयै फैयै बर' लैंग्वेजा मेजर इंडियन लैंग्वेज हिसाबै आसाम बा एन्टायर नर्थ ईस्ट इंडियाव जेसेबां यूनिवर्सिटी दङ बेवहाय एमआइएल हिसाबै अलरेडि रिकगनिशन मोनखाबाय बिनि उनाव फैयै फैयै 1984-85 आव बे बड' लैंग्वेजखौ बै समनि हितेश शइकियानि गभर्नमेन्टआ क'क्राझार आरो उदालगुरि साब डिविजनाव आरो जिल्लायाव आरो जेराव जेराव बर' फिसाफोर दङ एसोसिएट अफिसियेल लैंग्वेजनि मर्यादा बा स्टेटास होलांखांबाय बिनि उनाव 2016 मायथाइयाव सिगांनि सरकाराबो जे बड' लैंग्वेजखौ आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जेराव जेराव बर' फिसाफोर दं बेवहाय एसोसिएट अफिसियेल लैंग्वेजनि मर्यादा होलांखांबाय नाथाय दुखुनांथावै बै लैंग्वेजा बै एक्टफ्रा बै अर्डिनेन्सफ्रा खामानियाव इमप्लिमेन्ट जायाखै जोंखौ लाजिसो फोनांदों फैयै फैयै ओमफ्राय जोंनि बर' रावा 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्ड समाव 8 शेड्यूलाव अलरेडि हाबखाबाय आरोखि दिनै वान अफ द नेशनेल लैंग्वेज जाबाय बर' लैंग्वेजा आरो बे अत गोजौसिम सौहैनाय रावखौ प्रमद बर'आ गोदान बिटिआर सकल एकर्ड खालामनानै लाबोनानै लासिंसिन रोखोमै बेखौ एसोसिएट अफिसियेल लैंग्वेज हिसाबैसो मर्यादा मोनहोबाय आरोखि आसामनि जेसेबां बर' फिसाफोर दं बे बर' फिसाया खुनु पध्यै बे एसोसिएट अफिसियेल लैंग्वेजनि स्टेटासखौ जों गनायनो हाया आरो एसामिस लैंग्वेजखौ जुदि फोर्थ लैंग्वेज हिसाबै बर' फिसाफोरनि सायाव जाबसिन नागिरदों बेखौबो थैले उजले बर' फिसाया मानिनायनि खुनु कुइसनानो गैया दरखार जुदि जायोब्ला थैथां जुजिफिननो थाखाय बर' फिसाफ्रा गोनांथि गोलैगोन मानोना होनब्ला एसामिस लैंग्वेजाबो मात्र 8 शेड्यूलाव हाबनायसो लैंग्वेज बियो बबेबा अख्रांनि सोरगोफुरिनि बबेबा मोनसे आयेनाव हाबनाय नङा जोंनियाबो जितु 8 शेड्यूलाव हाबनाय सेम स्टेटास बेखायनो जोंनोबो सेम स्टेटास जानांगौ जे दा बावैनो बर' लैंग्वेजा आसाम रायजोनि वान अफ द स्टेट अफिसियेल लैंग्वेज जानांगौ मानो होनब्ला इन्डियायाव गोबां बिदिनो नजिर एग्जाम्पल दं जम्मु काश्मीराव मोनब्रै अफिसियेल लैंग्वेज सोलियो आर्टिकल 345 मथे संविधाननि राव सोलियोहाय आरो बेनिफ्राय सोलिबाव माबा डगरी राव सोलियो बिहारावबो गोबां राव सोलियो हिन्दीनि बादैबो उर्दु सोलियो इउपियावबो मैथिली सोलियो भोजपुरी सोलियो बेबायदिब्ला आसामाव जुदि बेंगली रावखौ बराक भेलि जुदि स्टेट अफिसियेल लैंग्वेज होनो हायोबा 1960 आव जोंनि बड' लैंग्वेजखौ 8 शेड्यूलाव हाबखानाय लैंग्वेजखौ मानो आसाम रायजोनि स्टेट अफिसियेल लैंग्वेज बानाय हाया दिनै बेखौ बानायनो हायैनि जाहोनाव दिनै मा जादों जे आसाम जुडिशियेल सार्भिसाव जोंनि बर' गथ'आ सासे बर' मिडियामनि मेट्रिक पास जानाय बा बिए पास आउट जानायफ्रा थांनाय 10-12 बोसोराव साख्रि मोनसेबो मोनाखै ओमफ्राय जेसेबां दा 1 लाख ना बेसेबा साख्रि होगोन जादों आसाम गभर्नमेन्टआ बे 1 लाख जन साख्रि थिसनगोननि इन्टारभिउफ्रावबो एसामिसआ कम्पालसारि लैंग्वेज जागोन जाहैदों अब्ला जेराव बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि अबस्था मा जागोन बेखायनो नट टु स्पिक अफ बिटिसि एन्ड बिटिएडि आसामनि खुनु जायगायाव थानाय बर' फिसाफोरनि सायाव असमिया रावखौ फोर्थ लैंग्वेज हिसाबै जाबसिन मोना कन्डिसन जानो मोना मानो होनब्ला जों मिथिगौ जे इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसना 2003 आव बड' लैंग्वेजा 8 शेड्यूलाव हाबनायनि उनाव इउपिएससिआनो आइएएस आइपिएस एग्जामिनेसनाव बेखौ साबजेक्ट लैंग्वेज रिकगनिशन होबाय सानै बर' फिसा सासे ब्रह्म फोरमान ब्रह्म बिथांमोना बर' लैंग्वेजखौ साबजेक्ट लैंग्वेज लानानै आइएएस अलरेडि पास जानानै थांखांबाय आरोखि
बेबायदि सत्तेयाव दिनै आसाम गभर्नमेन्टआ माबोरैहाय भारत संबिधाननि बेरेखा खामानि मावनो नागिरदों? थारमाने आसाम सरकारा बर' रावखौ बिमा बाथुल मेगननि फोजोबनो नागिरदों। मेइन उद्देश्य थांखिया जाबाय बर' रावा दिनै मिडियामाव इन्सट्राक्सन जाबाय, ओइटसआव हाबबाय, बर' जाथि इसेबां गोजौ दावखोबाय, दा बेखौ मोनसा मोनदों, हिंसा खालामदों, सहायनो हायाखै। बोरै फोजोबनो बेखौ नाजागासिनो। बेखौ फोजोबनो थाखायनो नैबे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ दिनै इम्पज खालामनो नागिरदों आरो। आरो असमिया भाषाखौ जबरदस्ति जाबसिनना होनो गुबुन जाथिनि सायाव। असमिया साबजेक्ट लेंगुवेजखौ इन्टारभिउ बायदिसिनाफ्राव लायाब्ला फरिखा होनो मोना होननायनि मेइन उद्देश्य जाहैबाय लासै लासैनो जोंनि आइ आफा बिमा बिफाफोर बर' फरायसाफोर बिसोरनि साइक'लजि बिसोरनि मेन्टेलिटियाव बिराद मक्खम मोनसे आघात ट्रमेटाइज खालामनो नागिरदों, साइक'लजि एफेक्ट खालामनो नागिरदों जे बर' मिडियामजों फरायबाय जुदि साख्रियानो मोनाब्ला मा लाब दं, बेखायनो बर' मिडियाम गारनानै असमिया मिडियाम लानानै स्रा बे रोखोम साननायखौ फिलिंखौ बुजिहोनो नागिरदों, केटालाइज खालामदों। उद्देश्यआ बेनो आरोखि मस्त' गाज्रि उद्देश्यआ। बेखायनो सुंथाबै फंसे बुंबावनोसै, थैलाय उजिलाय बे असमिया रावखौ आसामनि इडुकेसन सिस्टेमाव 4th लेंगुवेज हिसाबै जों फरायहोनायाव गैया, जों मानिनायाव गैया।